दिनै जोंनि बाजार कमिटिनिफ्राय जोंनि निउस मिडियानिसिम गाहाम हामलायनायखौ आं जासिग्रोबाय। लोगोसेयैनो मागो दमासिनि बयनिसिमबो आङो नैबे निउस मिडियानि गेजेरजों जोंनि बाजार कमिटिनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनैहाय बाजार कमिटिनिफ्राय बेखौनो फोसावनो लादों। जोङो खुंग्रिं बाजार कमिटिया ओनसोलनि गासैबो आफाद आरो ओनसोलनि सानसुमैफोरजों रायलायलायनानै जे जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङावनो थानाय जे आवजार बाजार, बे आवजार बाजारखौ माखासे उसुबिदा आरो माखासे जेंनानि थाखाय जोङो बेखौ सोलायनानै नैबे खुंग्रिंनि बिखायाव थानाय जे लाइब्रि दैलि बाजार, बे दैलि बाजाराव जोङो फैगौ सुक्रुबारनिफ्राय सप्तायारि जे बाजार खालामनो जोङो थि खालामदों। बेनिखायनो जोङो बे आवजार बाजार बा जोङो सुक्रुबार बारायखालि जे जोंनि आवजार बाजाराव सप्तायारि बाजार जायोमोन, बेखौ जोङो बे एखे बारायावनो नैबे लाइब्रि दखानाव बा खुंग्रिं दैलि बाजाराव जोङो फैगौ सप्तानिफ्राय जोङो बाजारखौ जों बानायसिगोन। दा बेनिखायनो जों बाजार कमिटिनिफ्राय बेखौनो खावलायदों जे जोंनि नैबे खुंग्रिं बाजारावबो आवजार बाजारखौ जेरैबायदि रायजो राजाफ्रा अनसायबोदोंमोन आरो आवजार बाजाराव जेरैबायदि रायजो राजाफ्रा फैनानै हाथाय खालामफैदोंमोन, दखान होफैदोंमोन आरो बायदि मुवा बेसाद गोनांथि जानायफोरखौ बायनानै लांफैदोंमोन, थिग बेबायदिनो जोंनि नैबे खुंग्रिं बाजारावबो जाहाथे रायजो राजा दखानदारफ्रा जाहाथे जेरैबायदि सिगाङाव अनसायदोंमोन बेबायदि अनसायनो थाखाय जों खावलायहरदों। मानोना जोङो माखासे जेंनाखौ जोङो नोजोर होदों आरो नैबे खुंग्रिं दैलि बाजाराव बे सप्तायारि बाजारखौ लाबोनायनि खारनानो जाहैबाय जाहाथे जोङो आवजार बाजार बा सप्तायारि बाजारखौ जोङो जाहाथे साबसिनै खालामलांनो हायो आरो जौगाहोनो हायो। दा बे मानोना आवजार बाजाराव थानाय समाव जोंनि बाजारा एखमबा 9थायावनो जोबोमोन, एखमबा 10थाहालागै जायो, 12थानिफ्राय बारफेरा बेबायदि जादों। बेनिखायनो जोङो नैबे खुंग्रिं दैलि बाजाराव लाबोनानै जाहाथे बे बाजारखौ जाहाथे गोगोमसिन खालामनो हायो आरो नैबे जोंनि बाजारखौ जाहाथे एसे जौगानाय फारसे लाबोनो हायो, बेनि थाखायनो जोङो बे आवजार बाजारखौ सोलायनानै नैबे खुंग्रिं दैलि बाजाराव जों लाबोनो थि खालामनाय जादों। बेयाव फैनो थाखाय लामाया बोरै जागोन? बेवहाय जोंनि खुंग्रिं नैबे बाजाराव फैनाय लामाया जाहैबाय आवजारजों सिदा सोनाब फारसे फैनाय लामा दङ, बेजों जोङो फैनो हायो। आरो बेराफारसे ओरै खोलाजों फैयोब्ला जोङो हाबथिनालिनिफ्राय ओरै हाबबोनाय खुंग्रिं फारसे हाबबोनाय लामा दङ, बे लामाजों जोंनि नैबे खुंग्रिं बाजाराव जोङो मोनफैगोन। दा बे बेराफारसे ओरै जुदि गोसोबा उल्थापानि साइडनिफ्रायबो जों फैनो हायो। ओरैहाय सेलेखाथिंजाय उल्थापानि बारस'नाय दङ, बेजोंबो जोङो फैनानै नैबे जोंनि खुंग्रिं बाजारखौ मोनफैनो हागोन। दाब दाब जायगानि बेफारिफोरखौ बेहाय मुवा बेसादफोर फानफैनो थाखाय मा खालामो? दाब दाब जायगानि जायफोर बेफारिफोर, जिखुनु नोङो गस्ला गामसा फानग्रा, माइ बेसर फाथो बायग्रा बा गुबुन गुबुन बाजाराव जि ओंखारो मैगं थाइगं, बे बायग्राफोरखौ जों खावलायदों जाहाथे नोंथांमोना जोंनि नैबे बाजाराव फैनानै दखानखौ होफैनो हायो, बाजार खालामफैनो हायो। मानोना नोंथांमोन बयनिबो सुबिदानि थाखाय जोङो बाजारखौ जोङो बानायना होदों आरो जेसे हायो एसे जोङो बाजारखौ बारायनो नाजागोन। दा बेनिखायनो आङो बयखौबो बाजार कमिटि जानानै दखान होफैनो आरो बाजार खालामफैनो थाखाय खावलायहरदों।